जोंखौ साबधान होनाय जादों लेबि बिजाबनि जोङो 26 अध्याय 14निफ्राय 1निफ्राय जेब्ला जों फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो लेबि बिजाबनि 26 अध्याय जों बेवहाय जेब्ला फरायो 14निफ्राय जों जेब्ला फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो 16 सिमाव फवरबुआ होनबाय नोंसोरो आंनि बाथ्राखौ खोनासङाब्ला आंनि हुकुमफोरखौ मानियाब्ला साजाय होजागोन नोंसोरो आंनि आयेनफोर आरो हुकुमफोरखौ मानियाब्ला आरो आंनि नोंसोरजों रदाय खानायफोरखौ सिफायब्ला आङो नोंसोरखौ थाबनो गिख्रंहोगोन गारोङै रग जाहोगोन आरो गोब्राबथार लोमजानानै बेफोरजोंनो नोंसोरखौ खाना खालामगोन आरो नोंसोरनि देहाया रानलांगोन बेबायदि इसोरा वार्निं होनाय जादों इसोरनि बोसोनखौ मानियाब्ला बे बेमारफ्रा जागोन होननानै आरो बे बेमारफ्रा जानायावबो जुदि गोसो सोलायाब्ला अब्ला 23 पदनिफ्राय 25 पदसिम बुंदों बेबायदि इसोरा 7 गुन साजाय होगोन होननानै बुंदों बेबायदि साजाय होनायजोंबो नोंसोर आंनि बाथ्राखौ खोनासङालाबानो थानानै आंनि जेंना मावब्ला आंबो नोंसोरनि जेंना मावगोन आरो नोंसोरनि पापफोरनि थाखाय आङो सिगांनिख्रुइ 7 गुन बांसिन साजाय होगोन जोंनि गेजेराव खानाय रदायखौ बारसिनायनि थाखाय आङो नोंसोरखौ साजाय होनो रोननांनायफोर जाहोगोन आरो नोंसोरो नोगोरफ्राव हाबहैनानै खारग'ब्लाबो बेयाव आङो गारोङै रगफोरखौ नोंसोरनियाव जाहोगोन बे गारोङै रगखौ नोंसोरनियाव जाहोगोन होनना बुंनायखौ जेब्ला जों आसामिसाव जों फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो महामारी थिनहरगोन होननानैहाय बेवहाय बाइबेला जोंनो खोन्थानाय जादों बेनिखायनो अनजायग्रा ख्रिस्ट लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ आयगाखौ जों मानिनो नांगौ आरो जों इसोरनि आयगाखौ मानियालाबा इसोरनि बेरेखा जेब्ला मावनानै बिसोरो जिउ खांदों अब्ला इसोरा बिसोरनि सायाव महामारी थिनहरनायखौ जों बाइबेलावहाय जों नुनो हायो जों ओंखारलांनायनि 32 अध्याय 35 पदनाव जेब्ला जों फरायो अब्ला जों बेवहाय नुनो हायो जेब्ला मसेसआ सेनाय हाजोआव इसोरजों 40 दिन बियो रायलायबाय थादोंमोन अब्ला इजराइलफ्रा सानदों मसेसआ गैले जोंखौ मिसरनिफ्राय दैखोनानै लाबोनाया होननानै आरो बिसोरो जोंखौ दैखोनानै लाबोनाय इसोरखौ जों खुलुमनो थाखाय बिनि मुङै मुर्ति बानायदो होननानै रायतफ्रा आरनखौ थिननाय जादों अब्ला आरना बिसोरनि सनाफोरखौ बिहरदों आरो सनाफोरखौ बिहरनानै बिसोरो मुर्ति दानानै मोसौ दामब्रिनि मुर्ति दानानै बिसोर सनानि मोसौ दामब्रिखौ बिसोर खुलुमदों आरो बेयाव बिसोर रंजादों आरो बेबिसारि खालामदों बिसोरो इसोरनि बोसोन सिफायदों मुर्ति दानानै दाखुलुम होनना बुंदोंमोन इसोरा बिसोर मोसौनि मुर्ति दानानै खुलुमदों बिसोर बेबिसारि खालामदों इसोरा बेखौहाय नुनानै रागा जोंदों आरो बिसोरनि गेजेराव महामारी इसोरा हरनाय जादों जों ओंखारलांनाय बिजाबनि 32 अध्याय जों 35 पदनाव जेब्ला फरायो अब्ला जों बेवहाय नुनो मोनो बेबायदिनो फवरबुआ रायतफोरनि सायाव थैब्रुन होनायखौ हरबाय मानोना सनानि मोसौखौ रायतफ्रानो ब्रा ब्रा आरनखौ दाहोदोंमोन जों बेयाव फरायनानै नुबाय बिसोरो ब्रा ब्रा आरनखौ बानायहोनायखाय इसोरा रायतफोरखौ रागा जोंनानै बे थैब्रुनाय बेमार माने महामारी बेमारखौहाय हरनाय जादों बेयावहाय बाइबेलावहाय जों नुनो हादों बेनिखायनो जों इसोरखौ मिथिनाय जेसेबां ख्रिस्टियानफोर दं जों बेबायदि मुर्ति दानानै दोननायफोरखौ जों खुलुमनो नाङा बेनि थाखाय जों साबधान जानांगौ बाइबेला बेखौ जोंनो